नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना दाखालि बावैबो फेसबुकफोराव इउटुबावथ' एक्जाक्टलि नुखाबाय जानो हागौ थेवबो माने आङो रिपिट कनसेप्टआव भिडिअखौ लाबोफिनना होबाय नोंथांमोना दुखु मोननो नाङा ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोना नायलांग्रोबा मिथिगोन थ' बिदिब्ला ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोना नायलांग्रोदो गोलाव गिदिरखालै सिमांनिफ्रायबो देरसिन सिफियानो साजोबबाय घन्टा जिखोना माखोथाय हासुनो हाला खोनथाम लागायखाबाय आयु लोरियानो मासे गिदिरथाय सिथोबनो गोलाव गिदिरखालै सिमांनिफ्रायबो देरसिन सिफियानो साजोबबाय घन्टा जिखोना माखोथाय हासुनो हाला लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ नोंथांमोनाथ' आंखौ दा रागाबो जोंनो हागौ लोगोसेयै मानो बारे बार गाज्रि भिडिअखौ लाबोबाय थादों होननाबो बुंनो हागौ नामा लोगोफोर बिनि सायाव आं एसे फोरमायगोन एसे बाथ्रा सेयार खालामगोन नोंथांमोनाथ' आंनिसाय बांसिन बुजिनो हागौ साननो हागौ लोगोसे अब्लाबो आं फंनैसो बाथ्रा सेयार खालामगोन निजरानि बिखय दै आं बेखौनो बुंनो सानोखि थांनाय समाव जोंहा दैदेनमोनजो लोगोसे थग्रनमोनजो लोगोसेयै एसे दावराव गुनु गारना जानायावबो बे बाथ्राखौ एसे खोनाङैनो गोमोरलांफिनदो नङा होमबा लोगोफोर आरो थाङै थुङै जोंहा निउ बङाइगावआव सेक्सिलन ना मा बुङोमोनखो सेक्सिलन ना मा बुङोमोन बेयाव दालाय इयावबो एसे गुनु गोनां जादोंमोन बेयावबो बिसोरनिखौ माने डाइरेक्ट बेन खालामना होबाय नङा होमबा लोगोफोर सेक्सिलनखौ बेनि उनावबो आलाय सिलाय जानानै थाङै थुङै बै एलग्रा मोनजो बानायलायबाय मोनसे एलबाम बा एसे माने रिल भिडिअ नङा होमबा लोगोफोर बेयावबो जेने तेन बासाय फैबाय लोगोसे नैबे दा बेंगलरनि फारसे बेरायनाय फैनायाव माने ओरैबायदि गिदिर बुस्थु मोनफैबाय आरो ओरैबायदि गुरलुंगासिनो दं आरो ओरैबायदि माने एकदमबारे बोरमा फान्थि हगारनाय रखम जादोंलै बेफोरखौ जों माने एक्सन लानो हायाखै दिनैसिम ससियेल मिडियाआव माने मान सनमान गासैखौबो जाजोब्बाय बेफोरखौ थाबैनो एक्सन लानांगौखौ माने आंनि थाखाय माने बिराद मोजां मोनगोन आरो सोरबा थाबैनो माने जायबायदि गामिनि निजिराया बैफोर गामिनि रायजो राजाया माने थाबैनो एक्सन लायोबा एसे मोजां जागोन आरो दिनैसिम बेंगलर जा केरेला जा आन्ध्रा जा जिखुनु माने सोरबा कर्नाटकआव थादों सोरबा माने जिखुनु माबायाव थादों पान्जाबफोरावनो थादों जोंनि बर'फोरा जेरावबो आलाय सिलाय खामानि दामानि मावनानै दंफैयो नङा होमबा लोगोफोर बेनि गेजेराव बेफोरबायदि गाज्रि मानसि हाबदेरना होयोबा जोंहा बिराद माने प्रब्लेम जायो आं बेखौनो बुंगोनखि जोंहा दा बेंगलर बड'लेण्ड एस'सिएसननिफ्राय सारमोना बेफोरखौ माने थाबैनो हमनांगौ दिनैसिम सोरबा न'खराव हौवासा गैया सरि दिनैसिम सोरबा न'खराव हौवा गैया दिनैसिम सोरबाफोर माने हिन्जाव गैया बेफोरबायदिनो आलाय सिलाय न'खरखौ सुंख'नो थाखाय गथ'फोरनि एडमिसन मानिफेस्टनि थाखाय न'खर सुंख'नो थाखाय गासैबो खामानि खस्थ'यै मावफैनानै न'खरखौ बोसोर न'खरखौ माने सुंख'बाय थायो नङा होमबा लोगोफोर बेनि गेजेरावबो गाज्रि मानसि हाबफैना होयोब्ला बैफोरबो माने नाम मोनफायो जेरै हमनानै ला हौवा गैला जेरै हमनानै दा हौवानो गैला जेनेबा हिन्जावानो बिमायानो फैनानै जेनेबा गथ' गथायखौ सुंख'बाय थानाय बैफोरबायदि जेनेबा आइजोफोराबो बैफोरबायदि न'खरफोराव माने एसे लासिं सिं एबा माने नाम मोनफानाय जायो दै बेफोरबायदि माने मानसिया हाबफाना होयोब्ला बेनिखायनो माने बेफोरबायदि मानसिखौ माने थाबैनो हमनो नाजानांगौ आरो लोगोसेयै आंनि बुंनायनिखा डाइरेक्ट माने बिदा फंबाय दंना गैया बिमा बिफा दंना गैया माने निजिरानि बिमा बिफाखौबो जों नुनो मोनाखै लोगोसे बिदा फंबायखौ नुनो मोनाखै माने बैफोरनि मान सनमानफोरखौ डाइरेक्ट बरबादखा आरो लोगोसे बेफोरखौ माने डाइरेक्ट एक्सन लानांगौ लोगोसेयै बिसोरनि निजिरानि बिमा बिफा बिदा दंबा खाना दोखो बुनांगौ लोगोसेयै बिसार खालामनांगौ रायजो संसार जाखानाय हिसाबै गामिनि मानसि हिसाबै दाय दण्ड जिखुनु पान्दुफुलि लिरनो थाखाय बेफोरबायदि माने साजा होनांगौ आंनिबा बेफोरबायदिसो दा लोगोसे बेफोरबायदिखौनो आं बुंनो सानोखि नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुखाबायानो लोगोसेयै मा बुंबावनो माबा लोगोफोर ओरैबायदि माने गिदिर गोलावनो माने ओरैबायदि माने गिदिर गोलावनो माने एकदमबारे खनथाम जादों जाहैदों माने हासुनो हायाखै होनना बुंदों जिजोब्बायसो ना माथो होनना बुंदों बेफोरथ' बिराद असय्य राव दै बेफोरथ' बिराद असय्य राव माने खोनासंथाव जायो आरो बिदा फंबाय थानाय समाव माने बेफोरबायदि भिडिअखौ नायथाव जायो आरो बे फेसबुकआव सानै साथामनि हिन्जावफोरा मा मोनबाय दं हो देहा थासान्दियावसो देहा फालांगि खालामना जादो होरैदो जितिया सोरनि बिहामजो जागोन सोरनि न'खराव बिहामजो जायगोन बिसोरो निजिरा मोनबायदिया दिनैसिम गावां गोलाव टकन लादोनो आथोन लादोनो ससियेल मिडियाआव अलरेडि मिथिजोबखाबाय सोर बिहामजो लाङो बेफोरखौ सासे बालन्दायाबो बेखौ बिहामजो लाया सासे बालन्दाया बेखौ माने हिन्जाव लाया लोगोफोर आं दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोसे आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निस्सय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थिनि थाखाय निमाहा होगोनखौ आं मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों।